नोंना जाबायना जायाखै जिउ? हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। दाथ' नै बैसागो खाथि जाथारबाय, बैसागो मोनफैथारबाय आरोना। ओमफ्राय आंनि हाजबेन्डआ आंनो होयो होआ बे गावनि खोथा गिफ्ट। ओमफ्राय बैसागो बोथोर नालाय ओमफ्राय आङो माबा मोनसे जिउनि लोगोरिनो माबा मोनसे गिफ्ट होनो सानदों आरोना आंनि गोसोजों माने सानना दोनखागासिनो आङो मालाबानिफ्रायनो। ओमफ्राय नै दायो जिहेतु बैसागो खाथि जाबाय नालाय ओमफ्राय दा आङो बेखौ लेंबाय आरोना हारसिं थांनो बानानै। दा जोङो सालबारि थांनो ओंखारदों, गावनोबो खोन्थायाखै आं मा लाना होगोन। दा बाजाराव मोनहैबासो मिथिसिगोन आरोना। नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय था। ओमफ्राय दिनैहायथ' 1 एप्रिल ओमफ्राय ओरैबायदि माने आङो नोंमारगौ सानलायदोंमोन आरोना, नोंथांमोनाबो सानदों जानो हागौ। आङो माने बेलेगफोरा इदि नायोना नाया मिथिया, गुबुना इदि नायोना नाया आं मिथिया, खिन्थु आङो सिखारनाय लोगो लोगोनो माने सिखारनाय लोगो लोगोनो नङा माने सिखारथ'यियावनो माने बिसनायावनो आंहा माने मबाइल नायनाय हुदा दङ आरोना। माने इउटुब खुलिनानै नायखाथारो आरोना आङो। ओमफ्राय दाना आङो फुङावनो माने इउटुबखौ खुलिनाय लोगो लोगोनो बि बयसनि भिडिअ नुबाय आरोना, हाबा जाबाय होननानै। ओमफ्राय आंथ' आसरित, आङो एप्रिल दिनैहाय जे एप्रिलनि 1 तारिख आं इखौ बिराद बावना दंथारोमोन आरोना। ओमफ्राय आङो फुङावनो नुनानै नोंथारगो होनना सानबाय आरोना। ओमफ्राय पुरा फुल भिडिअ नायबाय जोबजासे, होमबासो मिथिबाय जे एप्रिल फुलसो खालामदों बि बयसा। नङाबाथ' आं नोंमारगौखौनो सानबायमोन आरोना। सोरबा सोरबा बयबो सानखादों जानो हागौ आरोना, आरो खायसेयाथ' गोसोआव थाखायो एप्रिलनि 1 तारिखखौ, खिन्थु आं बिराद बावथारदों आरोना एबारो। ओमफ्राय आंबो सानदोंमोन बि बयसनिखौ नुखांनानै भिडिअ मोनसे आंबो बानायनि नामा, एप्रिल फुल खालामनि नामा नोंथांमोनखौ होननानै, खिन्थु बानायासै। अखाबो हाबाय थाबायना एकदम द्राम द्रामनो फुंनिफ्रायनो, ओंखायनो बानायासै आरोना। नै दाथ' 12ता 12:30 जालायलांबाय आरोना। ओमफ्राय दा जोङो थांसै आरोना बाजाराव, मा लाना होनाय जायो। थ' नोंहा जाबायना जायाखै? थ' थांनायाव बाजारा जोबलायलाङो। आंना आखाया एकदम आंना आखाया एकदम नै जाथारा, केमेरा हमनायानो आखायानो मावसोगारो। ससे थाबायनोसै आरोना, बै ससेनिफ्राय टुमटुम ना पिलपिलि होनो नोंथांमोननिथिंजा? जोंनावथ' रिक्सा मोननैबो होनो, टुमटुम पिलपिलि रिक्सा मोनथामखौबो होनो। ससे गाखोना थांसै। ओमफ्राय जायगाफोरा ना दा अखा हाना होबाय नालाय एसे, आरो जि मोजां जाखादो नै खायमानो। बेफोरावबो फट' लानो हागोनथ' ना नै। फट' लानोसै बैसागोनि। ओमफ्राय आरो सल' खनबाय दं आं बैसागोनि, मोजां जाबाथाय। खोन्थाना लाबावलायसो मोजां जाबाथाय आंनो खोन्थाबावाखै, खोन्थाना लाबावो। मोजां जाबाथाय थारमाने बैसागोनि माबा बानायगोन आरो। खोन्थानांला मिनिनो ओंखारो आङो, बोरैबा माथोआनो बारा मोजां जाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय सल' खननो सिखायगासिनो आंना हाजबेन्डआ सानफ्रामबो, माने मोनाब्लिबाबो फुंबाबो। सोरबा मानसिफोरा मा जाखो इसा गलापनि हौवाया होननाय रखमसो जागोन। मा फुंबाबो मोनाब्लिबाबो सल' खनो होननानै। सल' खननो नांगौ आरोलै। औ नंगौ, खुसियाव थानांगौ होनलाय, जेखौ मोजां मोनो खालामनानै। आइदै आखाइया रुमायबायनो। आंलाय नोंनि स्टेन्ड गैयि केमेराखौ उफाय गैया, ओरैनो सेलफि स्टेन्ड न'आव दोनो, लाबोनोबा रोङा। लामा लामा सेलफि स्टेन्ड लानानै मा होनो भिडिअ लानो लाजियो आङो। लाजिबा जायो। ओंखायनोथ' आखायावनो लायो आङो। लाजिनाङा दिसुन, ब्लगार नालाय। जेराव जि थाङो बेखौनो ब्लग, जेराव जि खालामो जेराव थाङो बेखौनो ब्लग बानाय हिसाबै लाजिनो नाङा। खिन्थु मानोबा एसे माने लाजिनाया दाबो दङ आरोना आंनाव। एसे बाराद्राय मानसिफोर नुबाबो एसे नार्भास जायो आरोना ब्लग बानायनो थाखाय, खिन्थु जानो नाङा आरोना। मा खालामनो दा जायोबा, गन्थंआनो गोलावद्राय। पिलपिलियानो गंसेबो गैया। ओइलाय नै थांगोन होनबा पिलपिलिया लिंनाय।
थांगोन दे बेनिखाय दा होनसै थ' होमबालाय माबा खालामनांगौ जाना दं हामाखै आयै थौ जाबाय दे आङो दख'नाफोरखौसो फसायजोब्बाय मामि ओइ नै इयो बेसे दामनि आयं ओइयो नङा नङा नै इयो गोमोजों थादेरनाया निलानि खाथिनिया देनाय नायनो लायाबाबो नायनायनानै थांसै आरो फसायसो गारदों आङो दमद' जाबाय थानानै भिडिअफोरासो मोजां जानायदों ट्रायो बोरैबा जायाखै होनना रायजा हरसिगोनसो जायाखै दानफ्लेबाय थाखायो ना मालाय आंथ' नोंनो बैसागोनि होबाय र' बिबा आंनो मा होगोन नोंसो आंनो होनांगौमोन ना बिलायनांगौ होनबा माथो ब्लाउसानो लाबायसो ओइ ब्लाउसालाय मा खम दामनि जायनि लाबाय थाखायो बोरैबा होनखायो लाबाय थायोनो आंबा गावनो लाना होलायबाय एसे मोजां गिफ्ट गावहाथ' फैबावासोमोन आंसो बैसागोनि लाना होनोसै होननानै दा न'आव थांनासो देखायहैगोन दे आं लोगोफोर मा लाना होखो बोरायनो आंहा ब्लाउस गांसेल' लाबाय गोजा रेड कालारनि बैसागो खाथि नालाय थ' थांसै दे जाथ' होमबा थांसै दे थाथ' बाय बाय टाटा नै बाय बाय आं बेखौ खुलिखानोसै ना ओमफ्राय नै लोगोफोर दा जोङो न'आव मोनफैबाय आरोना जोङो ओमफ्रायो आंहाथ' जेबो लानाय जायासै माने ब्लाउस गांसे लादों आरोना थेवबो दख'ना लायाखै आरो दख'नाथ' लायाखैना ओमफ्राय आङो नै बेबायदि गस्ला बिराद फसायना दंखायोमोन आरोना आंनि हाजबेन्डनो होनो थाखाय बैसागोआव ओमफ्राय बारा कालारिं नुवाखै दे भिडिअआव लोगोफोर ओमफ्राय बे गोमो आरोना ओमफ्राय नै बेखिनियाव खायमा गोनां आर'नाइनि गस्ला हाजबेन्डनि थाखाय बिराद पसन्द जाना दंखायोमोन आङो ओमफ्राय नुवाथ' बयबो गानसावो बैसागुआव बेबायदिखौ ओमफ्राय आङो बिराद पसन्द जाना दंखायोमोन ओमफ्राय लाना होबाय आरोना आङो नै आंनि हाजबेन्डनो आंनिफ्राय गिफ्ट आरोना बियो ओमफ्राय बेल' नङा जिहेतु बैसागो बोथोर ओमफ्राय गामसायाथ' न'आवबो दंखायो थेवबाबो बायनानैनो होबाय आरोना नै गोथार दंखायो न'आवनो मेल्ला गामसायाथ' होमबाबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजबेन्डनो गामसा गांसे गस्ला गांसे आर'नाइ गस्ला बिनिफ्राय आर'नाइ गांसे आरोना बैसागोनि मोनबायलै आसलाबो लानाय समायगोनथ' मोजां नुदोंना कालारखौ बैसागुआव मोसानांगोन ना गस्ला गाननायनि लानाय आर'नाइफोराव ओरैसो जायो आर'नाइया गस्लाया एसे इमान गिदिर जायो साधारन होमबाबो माने रहाय माबा एसे गिदिर जायो होमबाबो माने उनावहालागि जाहैगोन आरोना उनावहालागि एसेमान मोदोमफोर जाबायबाथाय जाहैगोन आरो ओमफ्राय बांद्राय फिसाखाखौबो लाबोबाथाय आरो उनाव एसे मोदोम जाबा गानजानाय नङाना ओंखायनो आङो एसे गेदेरखौनो लाबोदों आरोना गामसाजों समायगोन नैबेयाव खायमा गोनांखाय नैबेखौ गामसाखौ आं खायमा लाबोबाय आरोना गस्लायाव खायमा दंना खायमा आर'नाइ ओमफ्राय ओंखायनो आं गामसाखौ खायमा लाना होबाय आरोना माबायदि मोनदों गिफ्ट मोननानै हिन्जावनिफ्राय मोजां आंनोसो जेबो गैया लोगोफोर ओमफ्राय गाननाय नायखाबायबो नायलाय खथ' मोजां नुदों समायदों ना लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरनाय नोंसिनि गुमैजों समायदों ना समायाखै आं होनाय गिफ्टआ ओइ मारिबासो मोजां नुगोन दा मोजां नुदोंथ' बिराद समायदों हस्सा बेसेबा मोजां नुखादों बिराद मोजां नुखादों गामसाखौ गानना होबावबाथ' बांसिन समायबावबाय आरोना बैसागोआव गाननो हासिगोन आरो आं होनाय गिफ्टखौ मोजां नुदोंना नुवाखै नोंसिनि गुमैजों समायदोंना समायाखै जायफोरा गुमै जायो बिसोरनि थाखाय गुमै बुंबाय नङाबा रायलायगोन गासिबो गुमै जायो नामा होननानै सोरबा आदा लेङो
ओमफ्राय गासिबो खोन्थाहरबानो जाबाय आरो ना कमेन्टआव आं होनाय गिफ्टखौ समायदोंना समायाखै आंनि हाजबेन्डजों गैलैया गैखै बाय बाय बयनिसिमबो बाय बाय